दुमब्रु हाथाय गोदान बाजार गोदान ओमफ्राय बेजों लोगोसे बियो जाबाय ब्रिज गोदान। हेल' रायजोफोर, आङो दिनै दंफैयो जाहैबाय फुङाव सोरांनायजों लोगोसे आमथेखा बाजाराव। ओमफ्राय दिनैहाय ना आमथेखा बाजाराव अमा बेदरना ओरैबायदि लुला खादों नोंथांमोन दिन्थिनायसै। आमथेखा बाजाराव ना अमा बेदरना लुलाखायोबा नै साला मासे मानै माथाम माब्रै माबा सयथा जाजेनबाय आरो फैबावगोनसो दां। नै अपारेसन खालामगासिनो ओरैहाय। जोंना लाइसेन्स गोनांसोलै नै। ओमफ्राय बेखौ हासिबाय नोङो? बेखौ हासियाला जायाना। ना अपारेसनाव बेखौ मा खालामो होनदों? राननांगोन। अपारेसनाव दा खावसे रानोसै अपारेसनाव। आच्छा जोंनि आमथेखानि अमा बेदरलै बियो मेनखा। हासिजों इयो बुस्थुखौ होनाय। पसिसफोर जाबाय। रावला बेफारि ना मानोलाय? बेदर ना सालाखैना अमा बाजार दाबो रावबो मानसियानो गैया, खोमसियाव खाबखानो जों। हा आं दैना होबावनांगौसो। होदो बेदरखौ नायफिननायसै। जोबदोंना जोबाखै? औ लुला खादोंमोन बेदरना दिनैहा। दहाय खानाया दालाय मोथो हमबावनो नोंलाय? बेदरजों बेदर नै गैयालै दामखौनो बारायहोआ। बेसेबांथो थियो? 300ल' फानहैयो। 300 मोनखाबाय ना ल'सो होनबावबाय? माहाय नोंलाय राब्ला? बेजों थाबाय दुमब्रु हाथाय गोदान बाजार गोदान ओमफ्राय बेजों लोगोसे बियो जाबाय ब्रिज गोदान। रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि ब्लगजों लोगोसे दालां गोदानखौ बिनिफ्रायनो सुरु खालामबाय। खय मिनिट लायो नोंथांमोना नायलांबाय थादो, खय मिनिटजों जों बारनो हायो। भिडिअआ नै बिनिफ्रायनो सुरु जाबाय। बेबायदिनो स्ल'आव थांनांगौ, एसे बांद्राय स्पिडआव थाङा जों, स्ल' मिडियाम बिदिनो 10-20आवहाय सादों। गुजुनो ओंखारबाय थादोंलै गय जाबोनानै। लामाखौथ' हगारबाय होननानैहाय मिथिनो मोन्दोंमोन, ओमफ्राय बेलाय माथो आखान्थिया जाजोबाखैनि, ओंखायसो अपेनिं खालामाखै, केन्सेल खालामदों। नै बिनिफ्रायसो ब्रिजआव गाबाय दै रायजोफोर। 1 मिनिट थांजेननायसै माथो, एकदमबारे सिदा। बेखौहाय माने गोजौजों खुन्थि लागायनायनि माबा मोनला, बरिया समायावसोमोन बै ब्रह्मपुत्रनि बायदि गोजौजों खुन्थि लागायनायनि होनांगौमोन ब्रिजखौहाय, होनब्ला देन्जार समायगौमोन। आखाइ रुइलायबाय माथो। बेबायदि स्ल'आव थांला 2 मिनिटआ फुरा लागोनलै बारजोबनो दालांखौ। जों फार्स्ट सालायजेनबाय दिनैहाय दालां गोदानाव। रायजोफोर आखायासो बोनहैदों दिनै जोंनो फार्स्ट।
दिनै 4 थारिख जाहैबाय गाबोनथ' अपेनिं जानो गोनां दंमोन ओमफ्राय दा पस्टपन जाबाय माने केनसेल जाबाय फावसयबाय ओमफ्राय दा माला थि खालामनाय जाखो मिथिनाय जायाखिसै हाजोब होग्रोनायसैनो दिनैहाय बेलासियावहाय एबाराव बे बेलासियावहाय मानसियानो सुनजाखा बेवहाय रिल्स बानायनाय माबा बानायनायफ्रा ब्रिज गोदानाव दा माला लाफिनखो मिथिया नै दासो सफैबाय रायजोफोर रुगुङाव नै बिसो आसोल रुगुङा बैसिम थोखा मानसि थानायसिम कमप्लेट बै बटसिम थुदो माबायदि हाबाफारि लायो नायखाबाय नालाय दासो बानायगासिनो बे जाबाय आइ फवालिनि साहा दखान आरो आइ फवालि दालां ब्रिजनि साइनबर्ड बे दालांखौ गायसनजेननायावहाय बेखौहाय बे बटखौ बानायनाय जादोंमोन दा बे बटआनो आरोखि दिनैसिमबो दङ मोजाङै नायना लादो